दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्ला कमिटि एबसु आरो सानजा उदालगुरि जथाय आफाद बेनि सिङाव थानाय मोनद' दखरा एबसुनि मददजों माहारिनि माखासे गुबै जिखिनि जेंना थासारि आरो मावनो गोनां बिथिंफोरखौ लानानै दिनै गोथौ आरो गुवारै मोनद' दखरानि सिङाव थानाय प्राय 400निबो बारा जोंनि बारग' एबसुनि दखरा मिरु आरो जिल्ला लेभेलनि बै समनि दैदेनगिरि आरो आथिखालनि दैदेनगिरि बारग' जोंनि बर' थुनलाइ आफादनि आथिखालनि आरो आगुनि दैदेनगिरि एक्स बिएलटिनि दैदेनगिरि एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि एक्स भलन्टियार फर्स आरो माहारि आरो जातीय सार्थनि थाखाय जायफोर जेब्लाबो हाबा मावबोदों बे जोंनि जिखिनि गेदेमा बिथांमोनखौ लानानै जोङो दिनै खोब गोथौयै आरो गुवारै माहारिया मोगा मोगि जानांनाय जेंना जेंसिफोरखौ जोङो सावरायो आरो बे सावरायनायाव जाय बिथांमोना बाहागो लाफैदों आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ धन्यबाद बावदों। जोङो थारैनो बिथांमोनखौ बाख्नायनांगोन जे बिथांमोना सम दिहुननानै जातीय सार्थनि थाखाय दिनै जेरैबायदि मोनसे खौसेथिनि नेरसोन बा खौसेथिखौ दिनै बेयाव दिन्थिफैबाय जोंनि थाखाय माहारिनि थाखाय बे मोजां मोनसे आदर्श होननानै आं बुंनो सानो। गुबैयै BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव सिमा बारायनायनि बेलायाव आरो जोंनि गामि सोसननांगौनि बेलायाव आरो BTRनि जिखिनि समस्तिफोर बे समस्तिखौ बांहोनांगौनि बिथिंफोरखौ जों गुवार आरो गोथौयै सावरायदों। लोगोसेयैनो सोलोंथाइ बिथिङाव जोंनि जिखिनि बर' मिडियामनि स्कुलाव स्टुडेन्ट एनरलमेन्टआ जिखिनि खमायलांदों बे एनरलमेन्ट खमायलांनायनि जाहोनाव बर' मिडियाम स्कुला जि गोमालांनो नागिरनाय सरकारा बेखौ आरो मार्जार खालामनो नागिरनाय जेराव सिंगोल टिचार 0 टिचार दङ BTRआव आसामाव बिनि 10 एपइन्टमेन्ट होनांगौनि बाथ्राफोरा दिनैनि जायफोर मेलेमजिबि बा माहारिखौ मोनसे नङा मोनसे समाव दैदेनबोदोंमोन बे बिथांमोना गुवार आरो गेबेङै दिनै बुंफोरो। दा बे गासैबो बाथ्राखौ लानानै जोंनि आपिला बेनो जे बिथांमोना जोंनो माखासे अपिनियन होदों माखासे सोंलु मिथिनो लुबैनाय आरो गोसोआव गुद गुद मोननाय माखासे रियेलाइजेसन बे उपलब्धिफोरखौ बिथांमोना फोरमायदों। बाथ्राया जाहैबाय जे जोंनि आफादा आलादा आलादामोन लामाया आलादा आलादामोन नाथाय जोंनि इउनाइटेड जि कज बे जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड आरो बे बड'लेण्डनि थाखायनो बयबो हाबा मावबोदों हाबा मावगासिनो दङ आरो बे बाथ्राखौ बिथांमोना दिनै जोंनो मिथिहोदों आरो फोरमायदों। दा बेखायनो दिनै एकर्ड मोनसे जाबाय 2020आव बिनि सिगां 93आव जादों 2003आव जादों। एकर्डनि उनाव जि मोनसे नर्मेल परिबेस जि मोनसे पिसफुल परिबेस बे समाव जातीयताबादि चेतना जातीयताबादि जि सान्थौ सानस्रि बड'फानि जि गेरेमसा माहारि दानायनि जिखिनि मोन्थोर आरो आदर्श दंमोन दिनै जोङो BTR जि मोनसे सेल्फ अट'नमि मोनबाय बर' कसारि काउन्सिल जोङो जि मोनबाय बे काउन्सिलनि गेजेरजों जोंनि जि पलिटिकेल राइट्स जोंनि जि हा हु जोंनि जि संबिधानिक मर्यादा बेखौ जोङो बोरै माने मजबुत खालामनो आरो बे बेलायाव जातीयताबादि सिन्ता आरो जातिनि फारसे जिखिनि कमिटमेन्ट फारसेथिं जोङो जोंनि जायगायाव जेब्लाबो जोङो बिनि माने गुबै थागिबिजों लोगोसे लामा एवस्रांग्रा आरो जोंनि बे ओनसोलनि जोङो मेजर कमिउनिटि आरो बे बिथिंखौ नोजोर बोनानै उननि समाव जोंनि जि अट'नमि जोंनि जि काउन्सिल आरो बर' हारिनि जि मोनसे सार्भाइभेल बे बिथिंखौ जोङो बोरैहाय राफोदै आरो रोखायै थिग खालामनो जोंनि यां जेनेरेसनखौ जोंनि स्टुडेन्ट जायफोर दङ फिउचाराव बिथांमोनखौ माहारिनि फारसे जातिनि फारसे दालांनांगौनि बेलायाव बा आदर्शखौ बिथांमोननो होलांनांगौनि बेलायाव जोंनि मावनो गोनां बिथिङा मा बे गासैबो बिथिंखौ जोङो गुवारै आरो गेबेङै रायलायो आरो दिनैनि बे मेलनि बयनिबो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि कमिटमेन्ट रायजो राजा बाहागो लानायनि जि मोनसे बयनिबो आपिल बे जाबाय बर' हारिया जि जेरावखि थाया मानो जों इउनाइटेडलि गसंनांगौ इउनाइटेडलि जों हाबा मावनांगौ आरो फैबाय थानाय समाव बर' हारिया खौसेयै
जिखि हाबा मावा मानो एकर्ड इमप्लिमेन्टेसना सोलिबाय थादों सोलिगासिनो दङ खिन्थु माखासे इमप्लिमेन्टेसना स्ल' जादों आरो टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जायाबा बिनि थाखाय जुदि सोमावसारफिननांगौ जायोब्ला बिनि थाखायबो जों जानजि खाफ्रानांगोन इन दा लं रान जोंनि आल्टिमेट गल आल्टिमेट टारगेटखौ मोनहैनो थाखाय जोङो माहारि नाङैनो जोंनि सेनियर दैदेनगिरिफोरनि जिखिनि मतामत बेखौ मावफुंनांगौनि थाखाय जों बयबो स्पिरिट आरो जोंनि सान्थौ सानस्रिखौ क्लियार खालामनानै लामा हान्थिनांगौ बे आपिला बयनिबो फैदों दा बेखायनो बेबायदि सावरायनाया दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय प्लेटफर्मनिफ्राय कन्टिनिउ जागोन फैगोन 31 तारिखआव पर्बतजरा साब डिभिजन लेभेलाव जोङो गासै जोंनि मेलेमजिबिफोरखौ लानानै सावरायगोन बिनि उनाव 1 तारिखआव सालबारि साब डिभिजनाव इन्टेलेक्सुवेल लेभेलनि माहारि दानायनि बड' लिडारशिप कनक्लेभ बेबायदि मोनसे बिमुंजों बै जायफोर सेनियर दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै जातीयताबादि आरो जोंनि कमिटमेन्ट बे बिथिंखौ जोङो सावरायगोन सरकारनिसिम बयनिबो आपिला जाबाय सरकारा जिखिनि मावनो गोनां दङ एकर्ड इमप्लिमेन्टेसन डेभेलपमेन्ट आरो जातीय सार्थनि थाखाय जिखि सरकार थाया मानो काउन्सिलाव बिथांमोना गोसो मोदोम होनानै हाबा मावनांगौ जोंनि दाबि आपिल आरो दिनैनि बाहागो लानाय इन्टेलेक्सुवेल बिथांमोननिबो आपिल बिथांमोननियावबो गोबां कुइसन गोबां दाबि गोबां माखासे आसा दङ बेफोर बिथिंखौ सरकारा एड्रेस खालामनांगौ आरो स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बर' हारिनि एसपिरेसनखौ एकर्डआव जिखिनि लिरनाय दङ टाइम बाउन्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ बे बयनिबो आपिल आरो जोंनिबो आपिल जोंनि दाबि दा बेखायनो दिनैनि सावरायनाया खोब मोजां जादों आरो बेबायदि सावरायनाया माहारियाव बयबो जुदि बाहागो लायोब्ला थारैनो जोंनि जिखिनि एसपिरेसन आरो एचिभमेन्ट जोङो जि मोनसे टारगेटखौ लानानै हाबा मावबाय थादों बे सानसे नङा सानसे बड'फानि जि सिमां बड'फानि जि मोनसे माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मास्टार रेसनि सिमां आरो मिडियाम स्कुलाव बर' मिडियामनि जायफोर बेकग्राउन्डनि केन्डिडेट बिथांमोनानो प्रायरिटि मोननांगौ बे जोंनिबो दाबि आरो बेयाव जुदि बर' मिडियामनि केन्डिडेटआ क्राइसिस जायोब्ला टेट क्वालिफाइडनि संख्या जुदि मिट जायाब्ला एडिसनेलि बर' मानसि जायफ्रा बर' रोङो मोजाङै स्पस्थयै बे व्यक्तिफोरखौ बे केन्डिडेटफोरखौ होनायाव जोंहा आपत्ति गैया खिन्थु फार्स्ट एन्ड फरमस्ट प्रायरिटिया जाबाय जायफोरा बर' मिडियाम बेकग्राउन्ड लानानै बिथांमोना टेट क्वालिफाइड जादों बिथांमोनानो बेयाव प्रायरिटि मोननांगौ गोजोन्थों गेरेमसा माहारि दानायनि जे मास्टार रेसनि सिमां आरो आलादा रायजोनि सिमां बे जाफुं होननानै आं सानो गोजोन्थों गोबां खेब बिचार गोरोबनाय दफाफोरखौ लानानै आरो सोलोंथाइनि जेंनानि सायाव सावरायबाय थादों बे बिथिङाव सरकारनिफ्राय माबायदि नेगेटिभ पजिटिभ बिनि सायाव सरकारा गावनि कमिटमेन्टखौ जोंनो होबाय थादों मोनफ्रोमबो सावरायनायाव माइनस ओंखारदों आरो दिनै 6.3 स्कुल बा कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि बेलायाव जों बुंदों जे गोख्रै मावनांगौ खारन बियो मोनसे डिले प्रसेसआव सोलिगासिनो दङ दा बेखायनो मालाबा आसाम सरकारा बिटिसि काउन्सिलखौ आरो बिटिसि काउन्सिला बुङो जे आसाम सरकारा जोंनो नांगौ बायदि गाइडलाइन होआखै दा दिनैनि समाव जोंनि इनफरमेसनाव जेखौ जोंनो फोरमायदों सरकारनिफ्राय स्टेट गभर्नमेन्ट आरो काउन्सिलनिफ्राय जे 10टा कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसना इमिडियेटलि जागोन बबे लेभेलसिम जानानै दङ माला जागोन बिनि मोनसे टाइमलाइनखौ जों मोनाखै खिन्थु बिथांमोना जासिगोन माने फाइनाल मोनसे प्रसेसआव दङ होननानै जोंनो फोरमायदों फारसेथिं 100 नाम्बार्स अफ बर' मिडियामनि हाई सेकेन्डारि इन्ट्रडिउस खालामनांगौ बर' मिडियामनि थाखाय बिनि लिस्टखौ जोंनिफ्राय जमा होबाय सरकारा बिदोंमोन 50टा मडेल हाई स्कुल जेराव भेन्सार स्कुल गैया जेराव सरकारि स्कुल गैया साहा बागाननि बायदि मडेल हाई स्कुल गायसननांगौ बिनि लिस्टखौ जों जमा होबाय मार्जार एमालगेमेसन जेराव इम्पज खालामनानै अफिसारफोरा इलिगेलि जोंखौ बुथारनो नागिरनायनि जि मोनसे षड़यन्त्र बे मार्जारनि लिस्टखौ जों सरकारनो होबाय खुनु कारनाव बे मार्जार जानो मोना बेबायदि माखासे जोंनि मावनो गोनां बिथिं हमवर्कखौ जोङो मावनानै दोनदों दायो बाथ्राया जाहैबाय जे सरकारनि रेसपन्सिबिलिटि सरकारनि काटगरायाव मावनो गोनां बा होनो गोनांनि दायित्व दङ बे टेट एपइन्टमेन्टआनो जा बे बिटिसि जा बा आसाम सरकार जा दा बेफोरखौ बिथांमोना मावनांगौ आरो राइट टाइमाव मावनानै जोंनि जातीय जिखिनि एसपिरेसन जेंनानि सायाव सुस्रांनायनि आदर्शखौ बिथांमोना पालन खालामनांगौ होननानै आं बुङो गोजोन्थों।